बे समाव जों लकडाउन अनलाइन क्लासनि एबा DRB टिउसन टुटारनि एबा जोंनि UN एकाडेमि काजलगावनिफ्राय आं जोंनि फरायसाफोरखौ अनलाइन क्लास होनायनि दिनैनि फार्स्ट क्लास टेस्ट 1 बेखौ जागायनो सानबाय। जोङो क्लास टेस्टखौ सानखान्थि आयदानि सायाव लानाय जागोन। जोङो फोरोंनाया दा 4.1 आरो 4.2 खौ फोरोंबायमोन। दा जों बे 4.1 आरो 4.2 नि सायाव जोङो 11 नाम्बारनि जोङो क्लास टेस्ट लागोन। बे क्लास टेस्टनि कुइसनखौ आं बेयाव एटाच खालामफानाय जाबाय। दा फरायसा बिथांमोना कुइसनखौ नायदो, कुइसनखौ नायनानै आरो बेनि एन्सारखौ बानायनो नाजादो आरो बानायखांनायनि उनावहाय गाव गावनि रोंगौथिखौ आंनिसिम दैथायहरो। आं चेक खालामनानै बेसेबां मार्क्स मोनदों आं बेखौ फिननाय हरफिनगोन। दा होमब्ला कुइसनखौ नायदो। कुइसना नोंथांनि स्क्रिनाव जोंहा 1 नाम्बाराव दङ कुइसना गाहायाव होनायनिफ्राय बबे मोनसेया जौगानाय समानथाय बासि। बे 1 नाम्बार मोनगोन। बेहाय मोनथाम कुइसन दं। मोनथामनि मादाव बबे मोनसेया जौगानाय समानथाय जायो बेखौ बासिनांगोन। आरो 2 नाम्बाराव दङ गाहायाव होनाय समानथायनि रोदा दिहुन। रोदा दिहुननांगौ बेहाय 2 नाम्बार मोनगोन। आरो 3 नम्बर कुइसनाव दङ x³ - 4x² - x + 1 = x - 2 होल स्कुवेर समानथाया जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ नायफोरनांगौ। 4 नाम्बाराव दङ सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों मावफुं। फ्राय बेयो बेबायदि कुइसना एग्जामाव फैबाय थायो। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मोजाङै नाजादो। 3 नाम्बार मोनगोन। आरो 5 नाम्बाराव दं मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाबगासैया 306 अनजिमाफोरखौ दिहुन। बेखिनियानो गासै 11 नाम्बारनि। दा फरायसा बिथांमोना मावफुंनो हासिगोन। थेंक इउ।